अफ्रि दैमारि बिथांखौथ' बयबो सिनायो ससियेल मिडियायाव फेमास बिथाङा बिथांखौ पुलिसा हमदों मा जाहोननि थाखाय हमदों आरो बिथाङा दा बोरै दं गखोना माखो बेखौ सावरायनो थांगासिनो दं जोबनायथिं सावरायहैगोन गाइस बिनि सिगां आदा खान्दा एक्स एनडिपि बिथांखौ इउपिपिएल नि सासे दैदेनगिरि बड'लेण्ड रादाब ना बड'लेण्ड बुब्लि मोनलाय बे सुजुगिरिया इउपिपिएल आव थांनाया बिथां आदाया केस होनायनि खोथा बुंदों। स' आङो दिनै दुब्लियाव दङ अब्लाबो आपडेट्सखौ लाबोगोन गावबागाव निजि सम्पथिखौ थिखांना लानायाव जेबो लस गैया नङा होमबा गाइस बेफोरजोंनो एसे एनै सोलिसाबाबानो जाया। स' जाय हक नैबे कमेन्ट्स आरो फन नाम्बारजों दम होनाय दा बेफोरबादि बुस्थुआ एसे असुबिदा जायो आरो रावबोथ' आजिखालिलाय नों मा गावबागाव स्टेन्डआव थाखायोना थारमानि गावबागावसो खस्थ' खालामनानै सोलियो नालाय रावनावबो बिनानै लायाखै बेखायनो गावबागाव स्टेन्डआव गावबागाव थायो। दा जाय हक सोरबाया खुगायाव गोदै रायज्लायफ्लानानै सिंजों दन्द्रा खुरग्राबो थायो ओंखायनो होनदों बाराद्राय गोदैया सिङाव थाइजौआ गेसाव जायो आरो गिदिर बिफांनि सायाखौ खाथियाव मोना खोथाखौ रायजो राजा बुजिखाबायना ओंखायनो बाराद्राय लाब गैया ससियेल मिडियायाव गासिखौबो हय होनजोबनानै साननांगौ बिजिरनांगौ गोहोआ बयनावबो दं हिसाबै दा नोंथांमोनखौ जिबि ब्लगाव आं बरायग्रोबाय। हेल' एभ्रिवान वान सेकेन्ड वेलकाम बेक टु दा चेनेल दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। स' जाय खान्दा बिग्राय बिथां एक्स एनडिपि बिथाङा दाबावैसो बिपिएफआव हाबबाय बिथाङा जाबादि हाबनायनि सिगां खोथा बुंदोंमोन बेयाव समाज बिजोङाव गोसारनाय मथे जायफोर रावफ्रा गोसारदों बिराद मोजाङै गोसारदों बेनिफ्राय बेवहाय बिथाङा एक्स एनडिपि हिसाबैनो दङमोन सासे सोद्रोमा हिसाबै बिथांनि सायाव ससियेल मिडियायाव इसिबां खोथा बुंदों इउजि सारमोनखौ दिपेन बर' सारमोनखौ आरो बिथाङा जा बुंदों एक्स एनडिपि हिसाबै बुंदों जाथिनि थाखाय खोथा बुंदों गावनि पार्सनेलि खोथा बुङाखै एसे जोहोलाव नांबोनाय हिसाबै दा बेवहाय बिथाङा बिपिएफआव जाखांनायनि उनावनो नैबे बड'लेण्ड रादाब ना बड'लेण्ड बुब्लि बे सुजुगिरिया बे इउपिपिएलआव मारैबामोनलाय बे सारनि नामा बे इउपिपिएलआव गथ'खौ होगोन आं नैबे बिथाङा बे सारा इउपिपिएलआव जयेन जादोंना बिबान मोनबाय ओमफ्राय दा बिथाङा बुंदों मिडियायाव भिडिअ क्लिप्सखौ होबाय थाला आं नोंथांमोना मिथिखागौ जे बिथां आदा खान्दाखौहाय फुल फोरमान होनो हायाबा इउजि सारनि सायाव बुंनाय प्रमद बर' सारनि सायाव बुंनाय खोथाखौ फुल फोरमान होनो हायाबा बिथांनि सायाव एक्सन लानाय जागोन। जेब्ला बिथाङा बिपिएफआव जयेन जानायनि सिगां खोथा बुंदोंमोन गोबां बेरफ्रुसार बिबुंथि होदोंमोन बे समावहाय बिथांखौ जेबो रावबो एक्सन लायाखैमोन जेब्ला बिपिएफआव जयेन जाखांनाय लोगो लोगो बिथांखौ एक्सन एफआइआर बायदिसिना केस टेस होनायनि खोथा दा बाथ्राया साननो गोनां बाथ्रा थारमानि बिर'धि पार्टिखौ बिथांमोनाबो बिराद सिगि सग' खालामनो आरो दम होनो नागिरो नारसेबनानै दोननो नागिरो नोंगौ मेन पावार बाहायनायाबो राजनितिकनि मोनसे पार्ट इउजेस अफ दा मेन पावार इज ए पार्ट अफ पलिटिकेल सिस्टेम आं बुंनो थाङोब्ला हैथु कबले गले एटा डाঙर हाथियार বুলি ক'ব লাগিব मेन पावारखौ राजनितिकनि जायफोरा थाबोबाय ग्रासरुट लेभेलाव एसे एनै खामानि मावो बिथांमोना मिथिगौ मेन पावारा मा जिनिस बे ससियेल मिडियायाव फैनानै जे ससियेल मिडियाजोंल' नांथाबग्राफ्रा मिन्थिना मायो आं बेखौ मिन्थिया खिन्थु राजनितिकआव बुंनायबो थानांगौ मिडियानि गेजेरजों जिहेतु मिडियाबो बिराद पावारफुल मोनसे वेपन
दा बे हिसाबै बुंग्राबो थानांगोन मावग्राबो थानांगोन खिन्थु बुंनायल'जों जाया मावनायबो थानांगोन। बेखायनो मेन पावार बाहायलायनाय थायो बिथांमोना गावबा गाव गोहोखौ लानानै बाहायदों थिगैनो जादों बाहायनांगौबो सिगिनानै दोनदों सिगिनोबो हानांगौ दमबो होनो हानांगौ मोजां खोथा। बेनिफ्राय ओरैबादि जायो नंथारैफ्राव बा जेनेबा लिगेल भाबै खोथा बुंनायाव एफआइआर टेफआइआर होनानै केस टेस जाबसिनलायोबा बै सुबुङाबो रागा जोंनाय फैयो। जेला पावाराथ' पारमानेन्ट नङा नालाय पावारा सोलायो बै जाय सुबुंफ्रा इसिबां दादागिरि देखायबोदों लिगेलाव थानानै खामानि मावनायखौ आं इसिबां होनाखै बा गाव गाव पार्टिनि थाखायबो माखासे लिमिटआव थानानै खामानि मावग्रा थायोना बिसोरखौ आं बुङाखै। जायफोरा अभार पावाराथ' पारमानेन्ट नङा नालाय बिथांमोनखौबो बैसोरो दम होफिनगोन खिन्थु बे सिस्टेम आरो। बेनिफ्राय पावार फैयोब्ला बयबो गोरा जानोसैलाय बेफोरबादि। बेखायनो नोंहा नोंनि पार्टिनि थाखायथ' बयबो साननाय हनाय मावनाया थाखायो एसे एनैया बेफोर जेबो नङा आरो। बेनिफ्राय एसे एनै मेन पावार बाहायलायनायाबो थायो खिन्थु अभारद्राय जायोना सोरनाबा सोरनाबा दा बिदि नङा। राजनितिखौथ' आरो माथो खोथाबाव डिप्ल'मेटिक पुलिसफ्रा पार्टि लायै पार्टि आलदा आलदा थायो। दा बेनिफ्राय ओरैबादि जायो केस होनानै जेलाव सोहरनायखौ जोंनि दैदेनगिरिफ्रा हायो मदद लानानै गोबां प्रसासननि मदद लानानै आरो गोबां जाजफोरनि दारैबो बा गोबां गिदिर गोलाव लिडारफोरनि दारैबो आसामनि लिडारफोरनि दारैबो सोहरनो हायो। ओमफ्राय खिन्थु बै जेलाव जायफोर थानाय हारिनि थाखाय मावनानै बिथांमोनखौ बख'नायखौ हाननो हाया बे मोनसे प्रस्न'। दा बुंनो थाङोब्ला जायफोर राजनितिनि दोहौआ दा बिटिसि आवहाय बारगासिनो दङ बे दोहौआव खामानि मावनानै जाय खोन्थागोन बेजोंनो लोब लोब थांगोन। दा बेखौथ' मा बुंबावनो नोंथांमोन रायजो राजाया मा सानो कमेन्ट हरबानो जाबाय। स' दा बेनिफ्राय उफ्रि दैमारि बड'लेण्ड रादाबनि गाहाय सुजुगिरि मैखोम बसुमतारी सार बसुमतारी ना मामोनथाय बिथां सारा जि सोंबाय बे सासे सुबुंनाव निउसाव जाबादि कल रेकर्डिंनि गेजेरजों दामना होबाय आरो जा सोंदों बिथां शपिं महलनि मालिकनाव ओरैबादि नारसेबनायखा उफ्रि बिथां सारखौ माने सोंनायानो बेनिफ्राय माबा मोनसे एन्टि ससियेल एक्टिभिटिस खामानि मोनो नामा आरो बिनि सायाव माबा मोनसे जाबसिननानैहाय बिथांखौ बे गोबाव समनि थाखाय जेलाव दोननो हायो नामा बे साइसजोंसो सोंनाय। दा बिथाङाथ' जेलाव थाङाखै बिथाङाथ' पुलिसनि आखायाव दसे थांदों खार'ना बेनो ससियेल मिडियायाव जायखौ नोंथांमोना नुदों आरो बिथाङाबो फोरमायखाबायखा मिडियानि गेजेरजों मामोन। दा बेनि थाखाय बिथाङा थांदोंमोन दा बिथांखौ गबाय होननानै बयबो मिथिखायो। दा फैबाय थानाय समाव नाजागोन माखासे आपडेट्सखौ होनो। दा बेनोमोन रायजो राजाफोर नोंथांमोना कमेन्ट्स हर मा सानो मा बुङो। बिथाङा बुहुलाव मावफ्लांबाय बा सोरनिबा थुनज्लायनायाव सानस्लाब हायियाव मावफ्लांबाय बिनि थाखाय मा कमेन्ट्स होयो नोंथांमोना मा सानो मा बिजिरो कमेन्ट्स हरबानो जाबाय नेनानै थाबाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल।